गसाइगाव अमृतपुर CNI मण्डलिया गोदानै बिबान मोननाय पास्टर दिसेन बसुमतारी बिथांखौ रायजोफोरा बरायदों। दिनै रबिबार ख्रिस्टियान धोरोमफोरनि थाखाय इसोरखौ सिबिनाय सान बेखौनो लोब्बा लाखिनानै दिनै गसाइगाव मुखमानि सिङाव थानाय अमृतपुर CNI मण्डली अदेबानि गिर्जानि इसोर सिबियारि सुबुंफ्रा दिनै गावसोरनि गिर्जा न'आव गोदानै जानाय पास्टरखौ गाजा गोमजायै बरायनाय हाबाफारि लादों। मख'जाथावदि गोबां दुखु खस्थ' खालामनानै गोबाव सम फरायखांनायनि उनाव बे मासियाव जायगा आवग्रिनो हानायखौ लानानै गासै डायसिस पास्टरेट मण्डलीनि इसोर सिबियारि सुबुंफ्रा गोबां रंजाखांनानै बर' हारिनि सिनायथि आंगो आर'नाइजों गोजोनै बरायो। बे बरायनाय हाबाफारिनि गेजेरजोंनो पास्टर दिसेन बसुमतारीया मा फोरमायदों खौरांगिरि सदीप नार्जारी बिथांनि हेफाजाबनि गेजेरजों मिन्थिना लानि। गिबि सिन्दाराव जोंनि गोजौ सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आं हाजासे हामबाय होनदों आरो बेजों लोगोसे आंनि खाथियाव गसंनाय जोंनि सिनियर मानगोनां रेभारेन्ड सार बिथांखौबो आं हामबाय होनदों आरो मण्डलीनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरि बयखौबो आङो प्रभु जिसु ख्रिस्ट'नि मुङै आङो आजावनानै लादों आरो नैथियाव दिनैहाय बे बड'लेण्ड बुब्लिनि निउज पर्टाल गासैखौबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ आङो जासिहरनानै बरायनानै लाबाय। दिनैहाय आङो गोबाव बोसोर डिकन अर्डिनेसन जानानै डिकनाव मावबोनानै आं इसोरनि खामानिखौ मावबोबाय जोंनि रेभारेन्ड सारजों थाफाजाबनानै आरो दिनैहाय 18 थारिख जुन 2023 मायथाइयाव आङो दिनैहाय रेभारेन्ड अर्डिनेसन जाबाय। बे अर्डिनेसन जानायाव आङो गावखौनो गोबांथारै मोजांथारै आङो गोजोननाय मोनदों मानोना इसोरनि कल खालामनायाव आङो दिनै बे स्टेजसिम फैबाय। आङो गावखौ रेभारेन्ड जानो हानानै आङो हाजासे आफा इसोरखौ आङो हामबाय होनदों आरो बेजों लोगोसे दिनै पास्टरेट आरो मण्डली बयखौबो आङो आंनि गोसो गोरबोजों रंजानायजों आङो हामबाय होनायजों लोगोसे बिथांमोननि प्रेयारजों बिथांमोननि गासैबो सहाय खालामनायजों आङो दिनै बे स्टेजसिम फैनो हाबाय। आं बिथांमोनखौबो आङो आंनि गोसो गोरबोजों आं हामबाय होनदों आरो आंनि गोजोननायखौ आङो माब्लाबाबो आङो एक्सप्रेस खालामनो हानाय नङा। आं गोबांथारै गोजोननाय मोनदों दिनै आं बे स्टेजसिम फैनानै आङो सासे रेभारेन्ड जानो हानानै आं माब्लाबाबो सानाखैमोन इसोरा आंनो बेबायदि लामा होगोन होननानै, नाथाय इसोरनि अननायजों इसोरनि हेफाजाबजों आङो दिनै बे सिटखौ आरो बे रेभारेन्ड टाइटेलखौ आङो मोननो हाबाय। गिबियावहाय सिगाङावहाय जोङो जे रेभारेन्डखौ मावनो थाखाय जोङो मोनसे कर्स लानांगौ जे बिब्लिकेल जायखौ जोङो थिय'ल'जि होननानै बुङो। बे थिय'ल'जिफ्राव जायफ्रा फरायो बिथांमोना नैबे रेभारेन्ड मुंखौ लानो हायो। गोबांथार BTS निफ्राय लानानै BD, MD, MTS, डक्टरेट बेफोरबायदि फरायनाय दङ। नाथाय रेभारेन्ड मुंखौ लानो थाखाय जायफ्रा क्वालिफाइड जाबाय BTS, BD, MD बेफोरो गासैबो इसोरनि लिंनाय कलखौ मोननायजों लोगोसे दिनैहाय नैबे गावनि इसोरनि मिनिस्ट्रियाव जायफ्रा आगान सुरबाय आरो बे रेभारेन्ड टाइटेलखौ जोंनि हास्थायनाय बायदि नङा इसोरनि लिंनाय बायदिसो इसोरा जोंनो होबाय। बिनि गोजोननाय मोनदों। आं बेखौसो बुंनो सानो जायफ्रा दिनैहाय बे संसाराव गोबांथार शिक्षा लानानै मोजांथार सासे जोहोलावजो जानानै बिथांमोना गावसोरनि लाइफखौहाय गोबांथार स्पइल खालामबाय। जाय लाइफफ्रा जायखौ जाब्ला लाइफफ्रा जेरै स्पइल जायो, ड्राग्स जाग्राफोर जायफ्रा बेबायदिनो सिगारेट थांखु गोबांथार जोंनि लाइमोन जोहोलाव सिख्लाफ्रा बेखौ बाहायनानै दं। आङो दिनै बिथांमोनखौ एडभाइस होनो सानो इसोरनि बाथ्राजों जायफ्रा बेबायदि बिब्लिकेल कर्सआव थाङो गोबांथारै इसोरनि हेफाजाबजों बिथांमोना बेबायदि गाज्रि सर'निफ्राय गोजान जानो हागोन आरो बिथांमोना गावनि लाइफखौहाय मोजां दानानै इसोरनि खाथि जानानै सासे मोजां जोहोलाव आरो सिख्ला जानो हागोन होननानै आङो बेखौनो बिथांमोननिसिम आं खावलायो इसोरनि खाथि जानानै गासैबो गाव गावनि थांखिफोरखौ इसोरनो होनो थाखाय। थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों। CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE, NEET, CUET, इन्जिनियारिं, मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो।
बे फरायसालियाव बिजाब बाख्रि, फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय, मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं। गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलोंनो हागोन।